आंनि न'नि अबस्थानि माबा जानानै दं सुस्रांजोबदों फोसाबनानै गारफैबाय बेयाव सोर अबाव इसोरान मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम ओमफ्राय आङो बास स्टेन्ड थांदोंमोन मानो होनब्ला आंहा सिमिट लायदोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय मा होनो मोनसे जोंनि दखान खाथिनि नांजाबनाय दखाना बे माने मैया मोनसे जिनिस बावलांदोंमोन नालाय बेखौ आं दखानाव दोनदोंमोन बेखौ बख'नानै होनानै फैखाबाय आङो सिमिट लानानै टट'जों फैगासिनो दङ ना जा गैया जा दायो आं न'सिम थांगासिनो जि आरि सुखांजोब्बाय बेसेबां बुरजा बन आरि थिखोस्रांजोब्बाय आरोना जोंखाने बाइक देखছে না রাস্তা মধ্যে এখানে হ্যাঁ তো दायो न'सिम थांगासिनो दं आरोना जोंहा माने बिखुनजोबो दंफैयो आरोना आफानि बिनानाव आरोना बेबो खामानि मावगासिनो दङ बेंगलनिफ्राय फैदों आरोना दायो सिमिटखौ लांहोग्रोबाय आं टट'जों लांबाय आरोना सिमिटआ गाखोनो जायगा गैयाना बेनिफ्राय आरो सिगाङाव गाखोनो उसुबिदा मोनो बेनि थाखायनो बेखौ थाबायबोबाय आङो ओमफ्राय गावखौ थांगोरदो होनबाय आं गारफैबाय बेयाव सोर अबाव इसोरान आंनि न'नि अबस्थानि माबा जानानै दं सुस्रांजोबदों फोसाबनानै आया अबस्था गाज्रिखा नै बिसिनायाबो नायै जाखाया फोसाबनांगौ पर्दा सर्दा सब बोख्लायजोबनाय दासो दुगैखांनानै देगायथ'ला दे आंखौहाय मा होनबावनो लोगोफोर दिनै सानसे खामानि मावनानै रेस्टआनो गैया दायो ओंखाम ओंख्रि संगासिनो दिनै सानसे जेबो ब्लग बानायाखै आङो ओमफ्राय बोराया निज्लागुरि थांदोंमोन ना दिनै रिजार्भ थांदों बेखायनो आं होनदोंमोन भिडिअ बानायनानै लाबो होननानैहाय स' लोगोफोर दायो ओंखाम ओंख्रि संगासिनो दङ ओंखाम मोनखांबाय अराव संदों मामोनहा ओमफ्राय आङो गेसावहाय बेदर संदों आरोना सनालिया लेखा फरायदों दसे लेखा फोरोंदों सनालिखौहाय दिनै माने मर्निंनिफ्राय दहाय जे आं नोंसोरनो देखायदोंमोन सिमिट लायनानै फैनाय बिनिफ्राय आरो डाइरेक्ट जि सुबाय आरोना मानो होनब्ला सिलाखौ प्लास्टार होगासिनो दंमोन ना एसे आदा दंबावोमोन गेटसिम दिनै गेटआ गारि सोजानाय नङा आरोना दादा मोनावसो दोननांसिगोन बेयावनो माने लामाया थांजानाय नङा नालाय सियारिया राननाय नङा बाहेरायाव लामहैनांगौ होननानैहाय फुरा माने धुम धाम साथाम बे जोंहानि आफानि बिनानाव दं नालाय बिखुनजो उन्दै बियो फुरा खोरखि सोरखि फुगारबाय जों आरो फुरा जि सुबाय आरोना माजों आंजों फुलनो सुखांबाय ओमफ्राय आंना न'आबो सियारिखौ खनबाय माखासे दंबावो टेबोलारिखौ साफा खालामनानै दंबावो फोसाबख'नोनो हाया स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर बेदर संगासिनो दङ नै लोगोफोर माबा जयगुरुनि माबा फुजा जादोंमोन दा फुरा लारिनो ओमफ्राय आं होनखादोंमोन ना लोगोफोर जे बोराया निज्लागुरि थांदों ओमफ्राय आंनि थाखाय भिडिअ बानायनानै लाबोगोन होननानै बुंखादोंमोन आङो माने भिडिअ बानायनो थिनदों गावनो होनदों आरोना भिडिअ बानायनानै लांनो नामा ओमफ्राय आङो औ खालामनानै लाबो होनना बुंदोंना बिदिनो माने हाबजेननाय लामाया बिदि प्रग्राम जादोंमोन नालाय फुजा दंमोन नालाय माने लामाया एसे ट्राफिक जादोंमोन आरोना दायो नै पिकनिक स्पटआव सफैबाय ओमफ्राय नै बिदि दखान होदों आंना ओरैबायदि दामनो आरोना लोगोफोर माने बायनानै जानो हायानो आरो आं होनदोंमोन नालाय नों ओंखामखौ जानोबा बेयाव जाग्रोदो होननानै बिसोर लेट संदों नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय दाम गोसाथार बिदि होननानै खोन्थादों आरोना बोराया आंनोहाय ओमफ्राय निज्लागुरियाव आंबो थांफेराखै मोनाबिलि थांखांबाय आङो ओमफ्रायो माने खाथिसिन आरोना निज्लागुरिया एसे सिगां मोनगोरो ओमफ्राय मोनाबिलिया ससे थांबावनांगौ आरोना जोङो मोनाबिलियाव थांनाया बिदिनो बोसोरनैसो सिगाङाव थांदोंमोन दै दायो गोबावबो जाबायना बोसोरनै गाहाम जाबाय नायनोसै जोंहाबो एबार बबेयाव थाङो ना थांनाय जायो ना जाया गेरेन्थि गैथ'आ आरोना लोगोफोर थांनाय जाबाथ' आं नोंथांमोनजों निस्सय माने शेयार खालामखागोन आरोना ओंखायनो ग्लामैनो दखान होदों माथो ओमफ्राय ओरैनोथ' जेबो गैया आरोना पिकनिक स्पटआ माथो बेनो ओइयाव स्लुइस गेट दङ दै बेनो आरोना जिरायग्रा दङ जोंहानि आइया थांखांबाय दै बे पिकनिक स्पटआवहाय सेमोन थांदों आरोना आङो खिन्थु थांफेराखै आबैमोन बिसोरो ज' थांदों आरोना बे समावहालागैबाथाय जोंनि आइया जेबो जायाखैमोन आरोना एक्सिडेन्ट जायाखैमोन बे समावहाय मोजाङैनो दंमोन आरोना दायोसो बेसारा एबार माने जानुवारिखौ आफसुस जासिगोन आरोना अपारेसनबो खालामहैनो लांनांगौमोन मा जायो नै मालाय हिन्जावानो स्कुटार ना मा होनो बिदिखौ नै बरियासो सालायलांबाय आरोना फिसाला दांलै बियो ओमफ्राय नै सिख्लाफ्रा
जि गेलेदों जि भिडिअ बानायनानै लाबोबाय बोराय आरोना गथ'फोर उन्दैसाफोर सिख्लासानो बैयाव मोसाबावदोंसोहाय रिल्स बानायबावदोंसो राइट साइडआवहाय बे खनायावनो इयाव फट' खेबगासिनो दं आरोना ओरैनोलाय प्लेसआ माने पिकनिक जानो मोजां आरोना ओरैनो दुब्लि बारि ना ओमफ्राय जेनेबा जेबो गिथावआनो गैया नालाय सानाव मोजां ओमफ्राय मोनायावथ' अबायथो मोनाजोंसो पिकनिक जायोना देग्लाय अबेयाव थांनाय जायो नायनोसै जोंहाबो बिराद बेरायनो गोसो जादोंमोन बाट नायनोसै मा जायो लोगोफ्रानो मिलायला नालाय बा लोगोफोर माथो होनबावनो माने सोरबा हाबा जाबाय सोरबा हाबा जायाखैना आरो हाबा जानायफ्रा सोरबा माने बयनिबो फेमिलिया एखे थायाना सोरबाबा ओंखारनो मोनो सोरबाबा ओंखारनो मोना नायनोसै लोगोफोर मा जायो नै मालाय फुरा गान खनलायगासिनो मा आरोना मानसिफोरखौ बिदि जमा पिकनिक जानाय नुबा एकदम गोसोफ्रा बोरैबा मोनलायलाङो आरोना लोगोफोर इन्ट्रेस्टनो मालायनि माने इन्ट्रेस्टखौ नुनानैनो आंहासो फाग्लि जालाबायो स' नायनोसै लोगोफोर मा जायो मा खबर मोनो माने अबावबाफोर थांबाथ' आङो सेयार खालामखागोन आरोना नोंथांमोनजोंहाय जा मोजां भिडिअ बानायना होफैखादोंहाय लोगोफोर